हारिनि थाखाय गोग्गाथाव रादाब लानानै होफैदों नेलसन बर'आ। आसाम जुडिशियल सार्भिसाव उथ्रिसार जानो हानाय नेलसन बर'आ दिनै बर' हारिनि गोग्गाथाव रादाब लानानै होफैदों। मुलुगनि बर' हारिजों लोगोसे ओनसोलनि गोग्गाथाव रादाब लानानै होफैदों नेलसन बर'आ। नंगौ, आसाम जुडिशियल सार्भिसाव नेलसन बर'आ उथ्रिसार जाबाय। आसाम जुडिशियल सार्भिसाव उथ्रिसार जानाय नेलसन बर'खौ दिनै एबसुआ बरायहैदों। बरायहैखांनायनि उनाव एबसुआ फोरमायदि बर' हारिनिफ्राय गोबां बर' फरायसाफोराबो आसाम जुडिशियल सार्भिसाव उथ्रिसार जानांगौनि थाखाय एबसुआ सम सम गोबां खामानि मावबोनायजों लोगोसेनो थुलुंगाखांआरि हाबाफारि लाबोदोंमोन। लोगोसे आसाम सरकारनिसिमबो आसाम जुडिशियल सार्भिसनि आनजादखौ बर' रावजोंनो लिरनो मोननांगौनि थाखायबो थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो दाबि दैखांबोबाय थाबोदों। बिथां नेलसन बर'नि बेफोरबायदि आसाम जुडिशियल सार्भिसाव उथ्रिसार जानो हानायखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि बिथोन बायदियै आसाम जुडिशियल सार्भिसाव उथ्रिसार जानाय सनितपुर जिल्ला दिखियाजुलिनि नेलसन बर'खौ न'खराव थांनानै बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय फारियै बाहागो लायो नेहाथारि बगाराम मोसाहारि, लोगो बुंथिगिरि आदिन स्वर्गियारि, सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारी आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि जाफुं नार्जारिजों लोगोसे दिखियाजुलि, हुग्राजुलि, सा दिखियाजुलि आरो बेलस्रि दखरा एबसुखौबो बे समाव नेलसन बर'खौ बरायनाय नुनो मोननाय जायो। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'लजी, जेनेरेल सार्जारि, ऑर्थोपेडिक सार्जारि, लेबोरेटरी, अल्ट्रासोनोग्राफी, कैजुअलिटी, पेडियाट्रिक्स, पैथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থোপেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰোস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।